खुलुमबाय आं सिब्रानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। थांनाय 8 डिसेम्बराव तामिलनाडुआव जानाय हेलिकप्टार क्रेशआव सासेल' जिउ रैखा मोननो हानाय आईएएफ अफिसार ग्रुप केप्टेन वरुण सिंह बिथाङाबो जोबथा हां लाबाय। थांनाय 8 डिसेम्बराव तामिलनाडुआव MI-17 V5 हेलिकप्टारा क्रेश जादोंमोन, जेराव भारतनि चीफ अफ डिफेन्स स्टाफ जेनेरेल बिपिन रावत बिथां आरो बिथांनि अनजालि बिसि लोगोसे 11 मिलिटारि पार्सनेला जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो बे जाथायनिफ्राय ग्रुप केप्टेन वरुण सिंह बिथांखौल' रैखा खालामनो हानाय जादोंमोन। बिथांखौ फाहामथायनि थाखाय गिबियावनो वेलिंटन मिलिटारि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन। बेनि उनाव मोजां फाहामथायनि थाखाय बेंगालुरुनि एयारफोर्स कमान हस्पिटालाव लांनाय जादोंमोन। अब्लाबो बिथाङा थैनाय थांनायखौ लानानै देहा फाहामसालियाव जिउनि थाखाय जुजिगासिनो दंमोन। दा बिथाङा मैया जोबथा हां लाबाय। बिथांनि जिउ गोमानायखौ लानानै इन्डियान एयारफोर्स, प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंह बिथांमोनहा गोथौ दुखु मोननाय फोरमायथिनानै बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोननो हायो बेनि थाखाय आरज गाबदों आरो बिथांनि नखरजों गोख्रोङै गसंफागोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। भारत नाट्यम मोसाखावरि सायाश्री बसुमतारी बिथाङा मालयेशियायाव नृत्य कला बान्था देरहासारनो हादों। मालयेशियायाव कला मन्दिर डान्स एकाडेमियाव फेस्टिभेल खुंनाय जादोंमोन, जेराव सायाश्री बसुमतारीया अनलाइननि गेजेरजों 15 मिनिट पारफर्मेन्स खालामदोंमोन। बेयावनो सायाश्री बसुमतारी बिथाङा नृत्य कला बान्थाखौ देरहासारनो हादों। बेनि सिगांबो बिथाङा 2018 मायथाइयाव दुबाइआव नादाम फेस्टिभेलाव नृत्य प्रतिभा बान्थाखौ मोननो हादों। बेनि अनगायैबो 2018 मायथाइयावनो नेपालनि काठमान्डुआव जानाय मोनसे प्रग्रामाव नृत्य बान्थाखौ मोननो हादों। बेनि उनाव 2019 मायथाइयावबो थाइलेन्डआव नाखनसी तामारा कलेजावबो पारफर्मेन्स खालामदोंमोन होननानै फोरमायथियो बिथाङा। भारतनि बायजोआव बेबायदि पारफर्मेन्स खालामनायनि अनगायैबो भारतनि सिं जेरै बानारस, गवा, चेन्नाई, उड़िसा, दिल्ली, छत्तीसगढ़ बेफोर बायदि बायदि जायगायावबो पारफर्मेन्स खालामबोदों होननानै फोरमायथियो बिथाङा। 2014 मायथाइयाव एचएस उथ्रिसारनायनि उनाव छत्तीसगढ़आव इन्द्रा कला संगीत विश्वविद्यालयाव BA खौ भारत नाट्यम क्लासिकेल डान्सखौ मेजर लानानै फरायदोंमोन आरो मास्टार डिग्रीखौबो बिथाङा बे एकाडेमिनिफ्रायनो 2018 मायथाइयाव आबुं खालामदोंमोन होननानै फोरमायथियो। मख'नो गोनांदि मालयेशियानि कला मन्दिर डान्स एकाडेमियाव जानाय फेस्टिभेलाव सायाश्री बसुमतारीया नृत्य कला बान्था देरहासारनो हानायखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो लाइजामनि गेजेरजों कंग्रेचुलेसन जासिहरदों। अल बिटिआर नन प्रभिन्सियेलाइज्ड LP UP टिचार्स एस'सिएशनआ चिरां जिल्लायाव मैया राजा लामा होबथानाय हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारिनिफ्राय माखासे फोरोंगिरिफोरखौ चिरां पुलिसआबो दैखांनानै लानानै थांनायखौ नुनो मोन्दों। बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदियै बिटिआरनि सिङाव थानाय गासैबो भेन्सार फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनानै होनायनि दाबिजोंनो फोरोंगिरिफ्रा बे राजा लामा होबथानाय हाबाफारिखौ लादों। बिनि सिगांबो 12 डिसेम्बराव बङाइगावनि दांथल रेलवे स्टेशन खाथियाव रेल लामा जथेनो नाजादोंमोन। उनाव चिरां पुलिसनि बुजायनायाव बे हाबाफारिखौ बिथांमोनहा दोनथ'दोंमोन। मैया चिरां जिल्लायाव राजा लामा होबथानाय हाबाफारियाव बाहागो लानानै फोरोंगिरिफोरा बुंथिदों दि सोरखार दानाया 1 बोसोर जाबाय, नाथाय बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाखौ दासिमबो मावफुंनानै होआखै। गोबां फोरोंगिरिफोरानो दान बान्था मोनालासे खायसेया रिटायार जालांनांबाय आरो खायसेया गावनि जिउखौ फोजोबस्रांलांबाय। बेनिख्रुइबो दुखुनांथावसिन खोथाया बेनोदि भेन्सार फरायसालिफोराव ओंखाम संग्राफ्रा दान बान्था मोनो, नाथाय फोरोंगिरिफ्रा दान बान्थाखौ मोना। फोरोंगिरिनि अनगायैबो सोरखारि फरायसालिफोराव फरायसाफ्रा जेरै इउनिफर्म, बेग, साइकेल मोननो हायो, बेबायदि खाबुखौ भेन्सार फरायसालिनि फरायसाफोरा मोननो हाया होननानै बुंथिनायजों लोगोसे राइट टु एडुकेशन एक्टनि बायदियै गासैबो फरायसाफोरानो समान मोनथाय मोननो नांगौ, मानोना फरायसालियासो भेन्सार नाथाय फरायसाफोरा भेन्सार नङा होननानैबो बुंथिबावो बिथांमोनहा। लोगोसे फोरमायथिबावदों दि फोरोंगिरि जानानै राजा लामा होबथानाय हाबाफारि लानायखौ लाजिनाय मोन्दों, नाथाय जेबो राहा गैया। बे हाबाफारिजों आसामनि गिबि मन्त्रि आरो सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि बिथांमोननिसिम मिथिहोनो हास्थायोदि बेनि सिगां डिसि अफिस, बिटिसि सेक्रेटारियेट अफिसनि मोखाङाव गोबां खेब सोमावसारबोदोंमोन आरो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि खामानिखौ मावफुंनानै होआब्ला गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन सोमावसारनाय हाबाफारि लानाय जागोन होननानैबो बुंथिदोंमोन। बे लेखायैनो राजा लामा होबथानाय हाबाफारिखौ लानाय जादों होननानै फोरमायथियो बिथांमोना। बेनि अनगायैबो फैगौ 20 डिसेम्बराव आसाम एसेम्बलि जागोन। बेयाव बिटिआरनि सोरखारि नङै फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनायनि थाखाय नटिफिकेशननि राहा लानांगौ आरो एपइन्टमेन्ट होनायनिबो राहा लानांगौ होननानैबो दाबि खालामबावो बिथांमोनहा।
बिटिसिनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टनि डाइरेक्टरनिफ्राय बिटिसिनि गासैबो सोरखारि फांसनफोराव गामसा बाहायनांगौ होननानै जि नटिस ओंखारदोंमोन बेखौ लानानै बिक्रम दैमारिनि खौरांगिरि मेल। बिथाङा बुंथिदों दि बिटिसिनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टनि डाइरेक्टरनिफ्राय ओंखारनाय नटिसनि गेजेरजों रोखा जानो हायो दि बिटिसिखौ आसाम सोरखारा डिसिनि गेजेरजों माबोरै सालायगासिनो दङ। बिथाङा फोरमायथिबावदों दि जेब्ला बिटिसिनि गासै सोरखारि फांसनफोराव गामसा बाहायनांगौनि नटिस ओंखारदोंमोन अब्ला गोबां रायजो राजाफ्रानो बेखौ आसि दिन्थिदोंमोन आरो दान्थे बिदान्थे खालामदोंमोन। बेयाव प्रमद बर' बिथाङाबो ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौ अफिसारफोरनि गोरोन्थिनि थाखायनो जादों होननानै फोरमायथिदोंमोन आरो गामसा बाहायनायजों लोगोसे आर'नाइ एबा जि जायगायाव जि बाहायजायो बेखौ होफादेरनांगौमोन होननानैबो बुंथिदोंमोन। बेनि अनगायैबो बेनि थाखाय आसाम केबिनेटनि साथाम मन्थ्रिजों सावरायलायदों आरो आसामनि सीएम डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो कल हरदों होननानै फोरमायथिनानै लादोंमोन प्रमद बर'आ होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया। नाथाय बिटिसिआव आर'नाइ ना गामसा बाहायनांगौ बेखौ लानानै बिटिसिनि गाहाया केबिनेटनि साथाम मन्थ्रि आरो गिबि मन्थ्रिजों मानो सावरायलायनो गोनां जाखो बेखौ बुजिस'वाखैमोन होननानैबो बुंथिबावो बिक्रम दैमारिया। मानोना बिटिसिआव गावहानो मोनसे गोहो दंखायो। बिटिसिआव गामसा ना आर'नाइ बाहायनांगौ बेनि थांखिखौ काउन्सिलानो लानो हाखायो। बिटिसिआव मा थांखि लायो बा लाया बेखौ रायजो सोरखारा बुंनांगौ जेबो गैया होननानै बुंथिनायजों लोगोसे जुदि गामसा आरो आर'नाइ बाहायनायखौ लानानैनो केबिनेटनि साथाम मन्थ्रिजों सावरायनांगौ आरो सीएम बिथांनो कल हरनांगौनि गोनांथि दङ अब्ला बिटिसिआव मावनांगौ गोबां खामानिफोर दङ बैफोर बोरै जागोन होननानैबो सोंथि खालामो बिथाङा। नाथाय प्रमद बर' बिथाङा मानो गामसा आर'नाइनि थाखाय केबिनेट मन्थ्रिफोरजों लोगोसे सीएम बिथांजों सावरायनो गोनां जाखो बेखौ उनावसो हमनो हादों। मानोना लाइजामाव मख'नाय दङ 7 जुलाइआव आसाम केबिनेटआव लानाय थांखिखौ नोजोर होनानै बिटिसिनि गासैबो सोरखारि हाबाफारिफ्राव गामसा बाहायनांगौ लिरनाय दङ। बेनि अनगायैबो नटिसआव मोनसे रेफारेन्स नाम्बार दङ जाय रेफारेन्स नाम्बारा बिटिसिनिफ्राय फैनाय नङा डिसिनिफ्रायसो फैनाय रेफारेन्स नाम्बार। 7 जुलाइआव आसाम केबिनेटआव जि थांखि लादों बेखौ लाइजामनि गेजेरजों डिसिनो हरनाय जादों आरो डिसिआ बिटिसिनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टनि डाइरेक्टरनो लाइजाम हरनानै बिथोन हरदों। बेनि उनाव बिटिसिनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टनि डाइरेक्टरा बिटिसिनि टुरिजम डिपार्टमेन्टनि CHDनो बे लाइजामखौ हरदों। बेनिफ्रायनो रोखा जायोदि बिटिसिखौ आसाम सोरखारा डिसिनि गेजेरजों माबोरै सालायदों होननानै बुंथियो बिथां बिक्रम दैमारिया। गाबोन जुदि बिटिसिनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टनि EM बिथाङा केबिनेट लिंनानै बिथार गोरोबथाखौ मान होनानै बिटिसिआव आर'नाइ बाहायनांगौ होननानै थांखि फोसावफिनोब्ला बयबो मानिनो गोनां जागोन होननानैबो फोरमायथियो बिथाङा। लोगोसे प्रमद बर' बिथाङा राजखान्थियाव गोदान नाथाय रायजोआव बर'नि सानै गोरों दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनहा मानो खुगा बेखेवाखै होननानैबो सोंथि खालामबावो बिथां बिक्रम दैमारिया। BJP, UPPL आरो JSP जथाय सोरखारा 1 बोसोर आबुं जानायाव बिटिसिनि साफ्रोमबो EMफोरखौ 2022-23 मायथाइनि नोजोर एबा भिजनखौ फोरमायथिनानै होनो बोसोन होनाय बायदियैनो इन्डास्ट्रि बिफाननि EM रेवरेवा नार्जारी बिथाङा 2022-23 मायथाइनि नोजोरखौ फोरमायथिनानै होदों। EM रेवरेवा नार्जारी बिथाङा फोरमायथिदों दि इन्डास्ट्रिनि थाखाय 2021-22 मायथाइयाव बाजेटआ 4 कौटि रांमोन नाथाय भिजन बायदियै थांनाय 2021-22 मायथाइयाव इन्डास्ट्रियाव खामानिखौ मावनो हायाखै। दा 2022-23 मायथाइयाव इन्डास्ट्रियाव खामानिखौ मावनो आखायाव लादों। XNDB-फोरनो सेल्फ इमप्लयमेन्ट होनो थाखाय बिटिआरनि 4 जिल्लायाव स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं होनाय जागोन। मोनफ्रोमबो जिल्लायाव गंनैयै इन्डास्ट्रि गायसंनाय जागोन। बे इन्डास्ट्रिफोराव XNDB-फोरजों लोगोसे सोलोंथाइ गोनां बेखार लाइमोनफोरा खामानि मोननो हागोन आरो बांसिनै XNDB-फोरखौ खाबु होनाय जागोन होननानै फोरमायथियो बिथाङा। बिटिआरनि 4 जिल्लायाव मोनफ्रोमबो जिल्लायाव गंनैयै इन्डास्ट्रि फसंनायनि EMनि 10 थांखि बेफोर जाहैबाय प्लाम्बार, इलेक्ट्रिशियान, फेशन डिजाइनिं, हस्पिटेलिटी, डेयरी, माशरुम, ड्राइभिं बेफोर फिल्डआव इन्डास्ट्रि गायसनगोन। बेनि मादाव क'क्राझाराव माशरुम प्रसेसिं, गसाइगावआव आखाइजों बानायनाय कार्टुन प्रडाक्शननि इन्डास्ट्रि, चिराङाव सुपारि प्रसेसिं आरो चिरांनि बिजनियाव लेबु आरो फिथाइ जुस दिहुननाय, बाक्सायाव बेरेमोदै दिहुननाय, एरिका नाट, काप आरो प्लेट इन्डास्ट्रि, उदालगुरिनि भेरगावआव फिथाइ आरो मैगं दिहुननायनि इन्डास्ट्रि आरो उदालगुरियाव एरि स्पेनिं मेसिन इन्डास्ट्रि। बेनि अनगायैबो मोनफ्रोमबो जिल्लायावनो इन्डास्ट्रियेल इस्टेट खालामनाय जागोन होननानैबो फोरमायथियो बिथाङा। सर्व शिक्षा अभियान मिशन आसामा LP, UP टेट आनजादनि फिथाइखौ मैया फोसावनानै होबाय। लवार प्राइमारि टेट आनजादाव गासै 1,44,065 बिजाथिफोरा आनजादखौ होदोंमोन। बेनि मादाव 23,394आ उथ्रिसारनो हादों। LP लेभेल टेट आनजादाव उथ्रिसारनो हानाय जौखोन्दोआ 16.24%। गुबुन फारसेथिं आपार प्राइमारि टेट आनजादाव गासै 1,00,000
14,719 बिजाथिफोरा आनजादखौ लिरदोंमोन। बेनि मादाव 20,639 बिजाथिफोरा उथ्रिसारनो हादों आरो इउपि लेभेल टेट आनजादाव उथ्रिसारनो हानाय जौखोन्दोआ 17.99 जौखोन्दो। मख'नो गोनांदि बिजाथिफोरा स्कर कार्डखौ डाउनल'ड खालामनो थाखाय sebaonline.org नङाब्ला ssa.assam.gov.in आव थांनानै होखानाय एप्लिकेशन नाम्बार आरो पासवार्डजों लगइन खालामनो नांगोन आरो लगइन खालामनानै गाव गावनि स्कर कार्डखौ डाउनल'ड खालामनानै लानो हागोन। आरो बेखौ 31 डिसेम्बरसिमनि गेजेराव डाउनल'ड खालामनो हागोन। बेनि अनगायैबो जायफोरा OMR शीट आरो एन्सार किखौ डाउनल'ड खालामनो गोसो दङ बिथांमोनहाबो होखानाय वेबसाइटनि गेजेरजों एप्लिकेशन नाम्बार आरो पासवार्डजों लगइन खालामनानै 12 डिसेम्बर 2021 मायथाइनि फुंनि 11 रिंगानिफ्राय डाउनल'ड खालामनो हागोन। नाथाय बेनि थाखाय LP एबा पेपार 1 आरो UP पेपार 2 नि थाखाय 200 राङै होनो नांगोन। मणिपुरनि राजथावनि इम्फालाव बम बेरनाय जाथाय। मणिपुरनि सानजा इम्फाल ओनसोलाव लामलं हाथायाव बे बम बेरनाय जाथाया फुंनि समाव जादों। गंसे फार्मासियाव बम बेरदों आरो बे बम बेरनायजों फार्मासिया गाज्रियैनो थेर-बेथेर जाजोबदों। बे जाथायजों दासिमबो सोरनिबा जिउ खहा जानाय एबा जोखोम जानायखौ खौराङाव मोनथ'नाय जायाखै। इम्फाल पुलिसआ जाथायथिलियाव थांनानै गोख्रोङै नायबिजिरनाय खामानिखौ मावहैदों आरो जाथायखौ लानानै रावबो उदखारि हान्जायानो दासिमबो सिमान लाथ'वाखै। बिजेपि, UPPL आरो GSP जथाय सोरखारा 1 बोसोर आबुं जानायखौ लानानै प्रमद बर' बिथाङा खौरांगिरि मेल खुंदों। प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि थांनाय सोरखारा बिटिसिआव 2,900 कौटि रांनि दाहार गालांदों आरो सोरखारि मावख'फोरनि सिस्टेमखौ फोजोबस्रांलांदों। बेखौ दानि सोरखारा लासै लासै सिस्टेमाव लाबोफिनगासिनो दङ। बेनि अनगायैबो साख्रि आरो जायखिजाया बिथांखिनि थाखायबो जाख्ल'नाय खामानिखौ गोजौ थाखोसिम लांबायमोन। जाख्ल'नायखौबो दानि सोरखारा फोजोबस्रांनो नाजागासिनो दङ आरो लाथिख'सिम लांगोन होननानै बुंथियो प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो बिटिआर ओनसोलाव गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि गेजेराव दा गोजोन आरो रैखाथिया फैबाय। थांनाय 2020 मायथाइयाव एबसु आरो NDBआ गोरोबथा खालामनायनि उनावनो थासारिया सोलायनाय फैबाय होननानै फोरमायथियो। थांनाय दान मोननै सिगां मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा तामुलपुराव मेडिकेल कलेजखौ गायसंनायखौ बेखेवनायाव बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरखौनो 2024 मायथाइनि सिगांनो मावफुंनानै होजोबगोन होननानै रादाय होलांदों होननानै फोरमायथियो प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो जथाय सोरखारा 1 बोसोराव फ्राय 4,000 एक्स NDBफोरनो रिहेबिलिटेसन होबाय। 275 एक्स NDBफोरनि केसखौ बोखारबाय। गुड उइल प्रजेक्टनि गेजेरजों 700 किल'मिटार लामा बानायबाय। PNRDआबो रायजो राजाफोरखौ मदद होनो थाखाय गोबां नाजागासिनो दङ। सावस्रि बिफानावबो गोबां खामानि मावदों आरो सोलायनायखौ लाबोदों। सोलोंथाइ बिथिङावबो सोलायनाय लाबोनो थाखाय माखासे फोरोंगिरिफोरखौ गुबुन रायजोफोर जाय रायजोआव सोलोंथाइया जौगानाय बेफोर रायजोआव दैथायहरदों जाहाथे बिथांमोननि सोलोंथाइनि सिस्टेमखौ जोंनि जायगायाव लाबोनो हायो होननानै फोरमायथियो प्रमद बर'आ। बेफोरनि अनगायैबो जायनाखि बड'लेण्ड ओनसोलाव इन्डास्ट्रिफोर गैया बेनिखायनो इन्डास्ट्रियेलाइजेसन खालामनो थाखाय खामानिफोरखौबो मावगासिनो दङ जाहाथे बेखार लाइमोनफोरा न' बां गारनानै गवा, बेंगालुरु, हारियाना, गुजरात बेफोर रायजोआव थांनो गोनां जाया। बेफोरनि अनगायैबो ओनसोलाव जौगानाय लाबोनो थाखाय गोबां मिशन जागायनो आखायाव लादों। जेरै एग्रिकालसार सेक्टराव जौगानाय लाबोनो थाखाय गोख्रों खामानि मावनाया जादों। बेनि थाखाय गोबां ट्रेनिं होनाया जागायबाय। 2,200 कौटि रांनि पिक मिशनखौबो जागायनो आखायाव लादों। बेजों 30,000 नखरफोरा मुलाम्फा मोननो हागोन। बेनि अनगायैबो दानाय लुनाय मिशनखौबो जागायबाय जायजों 25,000 आइजोफोरा मुलाम्फा मोनगोन। बेनि अनगायैबो पल्ट्रि मिशन आखायाव लादों जायजों 25,000 नखरा मुलाम्फा मोननो हागोन। गुकुल मिशन जागायगोन। बेनि अनगायैबो गोबां मिशनफोरखौ थाबैनो मावनायनि रादाय होदों प्रमद बर' बिथाङा। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।